हेलो फरायसा लोगो नोंथांमोन दिनै नोंथांमोननो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। फरायसा लोगो नोंथांमोना बयबो मोनथिखाबाय जानांगौ दिनै सेबाया फैबाय थानाय HSLC एग्जामिनेसन 2024 नि एग्जामनि प्रग्रामखौ फोसावबाय आरो बेवहाय नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं कमप्लिटलि मिथिहोनो नाजागोन जे बबे खालाराव बबे साबजेक्टफोरा दङ बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। दा गिबियावनो फरायसा बिथांमोना नुनो मोनबाय बेवहाय गिबियावनो नोंथांमोननि बे प्रेक्टिकेल आनजादा जाग्रोगोन। दा बेवहाय प्रेक्टिकेल आनजादा फेब्रुवारि 2 खालारनिफ्राय जागोन 2024 मायथाइ। दा बेवहाय जायफोर कम्पिउटार साइन्सनि प्रेक्टिकेल दङ बिथांमोना फेब्रुवारि 2 खालारै नुजाथिनांगोन 2024 मायथाइनि। बेनिफ्राय बेबायदिनो दङ गावबा गावनि प्रेक्टिकेलखौ नायनानै नोंथांमोना एग्जामाव प्रेजेन्ट जानो नाजा। बेनिफ्राय 3 खालार फेब्रुवारि 3 अक्ट' 2024 बेवहाय रिटेलनि प्रेक्टिकेल दङ। बेनिफ्राय जायफोर एग्रिकालचार हर्टिकालचार बेफोरबायदि लादो टुरिज्म हस्पिटेलिटि बेफोरबायदि साबजेक्टफोरनि प्रेक्टिकेला 2024 मायथाइनि 3 फेब्रुवारि खालि जागोन। बेनिफ्राय दा थियरि साबजेक्ट बेवहाय थियरि साबजेक्टआव नोंथांमोना नुनो मोनदों। दा नैयाव प्रेक्टिकेलाव बेवहाय मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लिरनाय दं। Examination of all the above practical subjects will be held in the examination center from where the candidates appear in theory subjects for the same. This year also the practical examination will be held in theory examination. दा बेवहाय नोंथांमोननि जायफोर थियरि एग्जाम जागोन बे एग्जाम सेन्टारावनो नोंथांमोननि प्रेक्टिकेल आनजादाबो जागोन। नोंथांमोना गावबा गावनि प्रेक्टिकेल आनजादखौ जेराव थियरि एग्जामा जागोन बे एग्जाम सेन्टारावनो हैनांगोन। बेनिफ्राय दा बेवहाय थियरि साबजेक्टनि बेलायाव नैयाव खालारफोरा होनाय दङ। नोंथांमोननि फार्स्ट इंलिश आयदाया फैबाय थानाय 2024 मायथाइनि 16 खालारै जागोन। दा बेवहाय फुङावनो दङ 9 to 12 नून। बेनिफ्राय 17 खालाराव दङ जायफोर इलेक्टिभखौ मिउजिक लादों बिथांमोनना दङ 17 खालारै। बेनिफ्राय ससियेल साइन्सआ दङ 20 फेब्रुवारि। बेनिफ्राय दङ रिटेल ट्रेड जायफोर रिटेल लादों बा एग्रिकालचार बेफोरबायदि माखासे इलेक्टिभ साबजेक्ट लादों बिथांमोननि इलेक्टिभ साबजेक्टआ 21 फेब्रुवारि खालारखालि जागोन। बेनिफ्राय एमआइएलआ दङ 23 फेब्रुवारि 2024 मायथाइ। बेनिफ्राय जेनेरेल साइन्स दङ। जेनेरेल साइन्सआ 26 खालारखालि दङ फेब्रुवारिनि। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ 27 खालारै इम्पर्टेन्ट नङा बेयो। बेनिफ्राय जेनेरेल मेथामेटिक्सआ दङ फेब्रुवारि खालारनि 29 2024 मायथाइ। बेनिफ्राय हिन्दी जायफोर हिन्दीखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै लादों बिथांमोननि बे हिन्दी इलेक्टिभ साबजेक्टआ मार्चनि 2 खालारै जागोन। बेनिफ्राय एडभान्स मेथ्स बा जिअ'ग्राफि हिस्ट'रि बेफोरबायदि कम्पिउटार साइन्स बेफोरबायदि साबजेक्ट लानायनि इलेक्टिभ साबजेक्टनि आनजादा मार्चनि 4 खालारै जागोन। बेखिनियानोमोन 2024 मायथाइनि जानो गोनां HSLC आनजादनि एग्जामनि प्रग्रामा। फरायसा लोगो नोंथांमोना फैबाय थानाय 2024 HSLC आनजादनि थाखाय दानिफ्रायनो मोजाङै फरायनो नाजा। जोबोर खाथिथारसै। बेखायनो गावबा गावनि रुटिन बायदियै मोजाङै दानिफ्रायनो थियारि खालामलां। फरायसा लोगो नोंथांमोन भिडिअ बेखिनियानोमोन। आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन। आरो नैबे जा रुटिननि फारिलाइ बे फारिलाइखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय जागोन। बेवहाय थांनानैबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन।